बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव आइजो माहारिया गेलेनायनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव खौरां लाबोनो हादों। बर'नि गेजेराव बोरै आइजोनिफ्राय सानफा एफा गेलेनाय आयदायाव आवगायबोबाय थादों बेखौ जों बुंनो हासै। बेबायदिनो कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गरसु मिथिंगापुरी गामिनि थागिबि हनेश्वरी बसुमतारी बिथाङा आसामनि जानानै 5थि आसाम स्टेट मास्टार गेम्स 2023 गेलेनायाव 200 मिटार खारनाय, डिस्कास आरो 100 मिटार खारनाय बे मोनथाम गेलेनाय आयदायाव नैथि बान्था आवग्रिनो हादों। मख'जाथावदि हनेश्वरी बसुमतारी बिथाङा बेबायदिनो गोबां गेलेनायाव बान्था मोनबोदों आरो बिथाङा फोरमायबावदों गवायावबो साननैसोनि उनावनो गेलेनो थांगोन होननानै, लोगोसे गेलेनाय थांनाय फैनायाव सुबिदा जानाय बायदि आसाम सोरखारनिफ्राय मदद मोनगोनखौ हास्थायदों हनेश्वरी बसुमतारी बिथाङा। आंनि मुङा हनेश्वरी बसुमतारी। आङो जोबथा गेलेनाया दा बर्तमान कार्बि आलं। गेमनि थांखिया मा? बे गेमाव ओरैनो मा? गेमनि थांखिया माने गेलेनाया माने 35 इयार्सनिफ्राय जायो। ओमफ्राय ओरैनो आरो खारनाय, बारनाय, डिस्कास, हामार, जेभलिं, वाकिं गासिबो दंजोबो, सब खेलायानो जाजोबो आरो। ओमफ्राय इयार्सआ जाबाय 35 इयार्सनिफ्राय गेलेयो आरो। ओमफ्राय दा बेनो आरो गेलेदो। दा जों कार्बि आलंआव गेलेबाय आसामनि। जोंथ' गेलेबाय थायो, गोदोनिफ्रायनो गेलेयो, उन्दैनिफ्रायनो स्कुल टाइमनिफ्रायनो गेलेयो आङो। ओमफ्राय दा 35 इयार्स जानायखाय आं बे गिदिर गेमाव बारस्लायबाय आरो। ओमफ्राय दा गेलेबाय थादो आरो बेनो। गेलेनायाव अल आसाम गेलेनायाव आं डिस्कासआव सेकेन्ड प्राइज, 100 मिटार खारनायाव सेकेन्ड प्राइज, 200 मिटार खारनायावबो सेकेन्ड प्राइज। 35 इयार्स आंना ओरैनो इयार्सआ 37 जाबाय। 37 बाबो माने 35निफ्राय 40 लागि होयो नालाय, ओंखायनो आं 35 गेलेदो आरो दा। गेलेदों अल नेसनेलखौ आङो अनलि सेनलेनाव गेलेदों। ओमफ्राय देग्लाय बेयाव सेलेक्ट जाबाय नालाय दा आङो गवा थांगोन। खावलायनो नागिरो जुदि जोंनि बर'नि बिटिआर सरकार, बिटिसि सरकार, WC सरकार बिथांमोनखौ आं एसे खावलायो गुरैयैनो। थारमाने आंनि थांनायनि भारायाल' जादों आरो बर्तमान। आंथ' जेबो खामानिबो मावा, साख्रिबो मावा नालाय, ओंखायनो फैनायनिया बर्तमान जाथ'वाखै आरो आंनिया। ओंखायनो अननानै जेनेबा सरकारनिफ्राय एसे एनै खांलायनानैबाबो फैनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होयोबा आङो जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो। ससियेल मिडिया माने बेनो आरो मबाइलनि खाथियाव रावबो थायालासेनो गेलेनायखौ टाइम हो। आइ आफामोनाबो हागोन, माने 35निफ्राय 100 लागि गेलेनो हायो, 100 बैसो लागि गेलेनो हायो। बेखौनो आङो बुङो आरो मबाइल नायनायखौ दोन, 2 घन्टा 3 घन्टा टाइम होनानै गेले। फुङावबो दसे खार, मोनाबिलियावबो दसे खार। आंहा गथ' सानैबो दङ, आं गथ' सानैखौ दोनना फैनानै आरो लायना फैनानैबो आङो फुङावबो गेलेयो, मोनाबिलियावबो गेलेयो। फुङाव आङो 1 घन्टा टाइम गेलेयो, मोनाबिलियाव आङो 3टानिफ्राय 5टासिम 2 घन्टा गेलेयो। फिल्डबो गैया जोंनाव, जों फोथारावनो खारो, फोथारावनो आङो डिस्कास, हामार, जेभलिं मारिबाय दं दा। आंना नेसनेलाव हामार, डिस्कास आरो जेभलिं मारिगोन आरो मोनथाम। ओमफ्राय आरो रेलि मोनसे खारगोन, मोनब्रै जायो आरो नेसनेलाव। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि